बीजेपी दलनि आफादगिरि दिलीप सैकिया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ जों सानदों लिमिटखौ क्रस खालामदों बियो जोंनि जितु साननाय हनायाव बिथाङा आगाद होदों जों बिथांनि बुंनायाव एसे गिनायबो मोनदों दा आसाम प्रदेशनि बीजेपी दलनि आफादगिरि दिलीप सैकिया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ जों सानदों लिमिटखौ क्रस खालामदों बियो आरो जोंनि जितु साननाय हनायाव बिथाङा आगाद होदों जों बिथांनि बुंनायाव एसे गिनायबो मोनदों आरो जिहेतु जों डिमान्ड खालामबाय थादों ट्राइबेल माहारिफोरखौ रैखाथि होनांगौ जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि 7.1 क्ल'जआव स्पष्ट भाबै लिरनाय दङ जे बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जेब्ला ट्राइबेल माहारिफोर दं ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव जायफोरा गोलैया बाहेरायाव थानाय जेब्ला ट्राइबेल गामिफोर दं बे ट्राइबेल गामिफोरखौ माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानानै बिथांमोननि हा हुखौ बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ होननानै जिथु बाथ्रा बुंनाय दं बेखौ मावफुंनो थाखाय जों डिमान्ड खालामदों दा आसाम प्रदेशनि बीजेपी दलनि आफादगिरि दिलीप सैकिया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ जों सानदों लिमिटखौ क्रस खालामदों बियो आरो जोंनि जितु साननाय हनायाव बिथाङा आगाद होदों जों बिथांनि बुंनायाव एसे गिनायबो मोनदों आरो जिहेतु जों डिमान्ड खालामबाय थादों ट्राइबेल माहारिफोरखौ रैखाथि होनांगौ जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि 7.1 क्ल'जआव स्पष्ट भाबै लिरनाय दङ जे बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जेब्ला ट्राइबेल माहारिफोर दं ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव जायफोरा गोलैया बाहेरायाव थानाय जेब्ला ट्राइबेल गामिफोर दं बे ट्राइबेल गामिफोरखौ माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानानै बिथांमोननि हा हुखौ बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ होननानै जिथु बाथ्रा बुंनाय दं बेखौ मावफुंनो थाखाय जों डिमान्ड खालामदों दा आसाम प्रदेशनि बीजेपी दलनि आफादगिरि दिलीप सैकिया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ जों सानदों लिमिटखौ क्रस खालामदों बियो आरो जोंनि जितु साननाय हनायाव बिथाङा आगाद होदों जों बिथांनि बुंनायाव एसे गिनायबो मोनदों आरो जिहेतु जों डिमान्ड खालामबाय थादों ट्राइबेल माहारिफोरखौ रैखाथि होनांगौ जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि 7.1 क्ल'जआव स्पष्ट भाबै लिरनाय दङ जे बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जेब्ला ट्राइबेल माहारिफोर दं ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव जायफोरा गोलैया बाहेरायाव थानाय जेब्ला ट्राइबेल गामिफोर दं बे ट्राइबेल गामिफोरखौ माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानानै बिथांमोननि हा हुखौ बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ होननानै जिथु बाथ्रा बुंनाय दं बेखौ मावफुंनो थाखाय जों डिमान्ड खालामदों